4 तारीख 3 नंबर कॉन्स्टिट्यूएंसी प्रवचन केहा दिब्रामो थाबाय किए केहा मीटिंग बो मीटिंग हाजेनो जों दिब्रामो थानी पुंगे 3 नंबर कॉन्स्टिट्यूएंसी लेवल केहा कमिटी दिनियो कमिटी फॉर्म खेलाया बरो जतो 3 नंबर नि पंचायत बोई नि आखे जतो होग्रा जाग्रा जतो माइसि फायनो दिनि जों बूथ कमिटी फॉर्म खेलाया बा जों नाम लाया आरो मए बो कमिटी बेनो जों 20 कामुलोहा काहाम के 20 कामु एडीसी इलेक्शन रनो जों काहाम के जों पायनाय म पंदाव जों जतो सारा त्रिपुरा आखे सारा 3 नंबर कॉन्स्टिट्यूएंसी जे दंनाय जतो वोटर्स रनो बो खरं बायखिए काबावेनो आइनि गतमा बर' पायरे 2021 नि नाये जों तिनियर मीटिंग थुलायहा दिब्रामो थानिमुये के दियो जों 3 नंबर कॉन्स्टिट्यूएंसी नि उये जों बूथ कमिटी खालायहा के बुदिं बो बूथ कमिटी बेला जों पुस्काओ हिनाय आके चेचिनि महाराजा ग्रेटर त्रिपुरा लैंड साइमो आके चिनि जों जे वंचित उमो आबनो जों दाव रेनुमान बगे जों थाङा के टेंचिनो जों इलेक्शन नि कैंपेनो जों रायसाहा के बुबागा आयुलावथो इनके त्रिपुरा मथा आयुलावथो